नोंथांनि मोनसे कमेन्टआनो नोंथांखौ जोबथेसालियाव थांहोनो हागौ। जायखिजाया समाजारि बिजोङाव नोंथाङा कमेन्ट हरोब्ला जानांगोन गोजाननि आलासि। फेसबुक, इन्स्टाग्राम, वाट्सएप जायखिजाया ससियेल मिडियायाव रावबो पाकिस्ताननि मददाव मोनसेबो सोदोब लिरनो मोननाय नङा। बे समाव ससियेल मिडिया बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि रादाब। फेसबुक, इन्स्टाग्राम जायखिजाया समाजारि बिजों बाहायगिरिफोरा सांग्रां जा। नंगौ, बे समाव फेसबुक, इन्स्टाग्राम, वाट्सएप बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। जुदि नोंथाङा पाकिस्ताननि मददाव मोनसे सोदोब लिरोब्लानो गोजाननि आलासि जानांनो हागौ। पाकिस्ताननि मददाव बिबुंथि होनायनि थाखाय गासै उदखारिफोरखौ खानाय जागोन होनना रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। थोंजोङै आरो खेंसालियायै बिबुंथि होनाया नोंथांखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। पाकिस्ताननि मददाव बिबुंथि होग्रा उदखारिफोरखौ हादर बेरेखानि दायाव खानाय जागोन। जुदि हादरनि बेरेखायै माबाफोर बिबुंथि होयोब्ला बेनि सायाव आसाम पुलिसआ गोख्रों राहा लागोन। दासिमाव पाकिस्ताननि मददाव बिबुंथि होग्रा एबा ससियेल मिडियायाव कमेन्ट होग्रा माखासे सुबुंफोरखौ खानाय जाबाय। बेनिखायनो फेसबुक, इन्स्टाग्राम आरो जायखिजाया ससियेल मिडियायाव पाकिस्ताननि मददाव कमेन्ट हरनायनिफ्राय सांग्रां जा। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।